हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे एबाउट स्किमनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन एबा मिथिहोगोन। जोङो आन्डार स्टेटनि बेसेबांनाखि स्किमफोर दङ एबा दा ट्रेन्डिं सोलिगासिनो दं खामानि एबा डिस्ट्रिक्टनि सिङाव बेसेबां हाबदों खामानि आरो भिलेज पन्चायतनि सिङाव बेसेबां हाबदों आरो बिनि बेनिफिसारिसफोर लिस्ट बेफोरखौ जों नायगोन एबा जोङो मिथिनानै लागोन आन्डार मा होनना बुंदों पन्चायत राज डिपार्टमेन्टजों आखायाव लाजानाय एबा दा सोलिबाय थानाय बेनो जाहैबाय दिनैनि डेट 12 थारिख एबा बे टाइमाव हाबनाय बे डेटसिमाव हाबनानै थानाय माखासे खामानिफोर एबा आथिखालसिम सोलिगासिनो थानाय स्टेटनि जायफोरनाखि स्किमफोर बेखौ जोङो दा बे भिडिअनि गेजेरजों नायगोन आरो मिथिनानै लागोन दा माबायदि सोलिदों आरो बेखौ मेनेज खालामदों होनना बुंदों पन्चायत राज डिपार्टमेन्ट एन्ड पन्चायत बेजों मेनेज खालामजानाय आरोना जों दायो नायनोसै बे स्किमा जाहैबाय बेनि प्लेन इयारा गोजौआव जों नुनो मोन्दों बेवहाय 2022 निफ्राय 23 इयारनि बियो बेनिफ्राय 23 निफ्राय 24 निया आलादा जागोन बियो दा सोलिगासिनो थासिगोन एबा बिनि माखासे प्रसेसा जागायगासिनो जानो हागौ। बेनिफ्राय जोङो बियो स्किमा जाहैबाय जोङो नायगोन मा स्किम बेयो आसामनि स्किम्स दे बेनिफ्राय जोङो बेवहाय स्किम वाइसै जोङो बेहाय पन्चायतनि सिङाव बेसेबां हाबदों आरो बेनिफ्राय बे पन्चायतनि सिङाव बेसेबां बेनिफिसारिसफोर दं बेखौ जों दा नायगोन आरोना बेनो जाहैबाय स्किमनि डाटा आरोना स्किमनि डाटा नायनाय बे भिडिअआ बेनिफ्राय जोङो जल जीवन मिशन आसामा एबा आसाम स्टेटनि आन्डाराव जल जीवन मिशन सोलिदों MGNरेगा सोलिगासिनो दं नेशनेल रुरेल लाइभलीहुड मिशन बेनिफ्राय PM किसान एन्ड सम्मान निधि बेनिफ्राय स्वच्छ भारत मिशन बे आरोखि दायो बेहाय जोङो मोनबेसे स्किम जों नुनो मोन्दों बेवहाय गासै मोनबा बेनिफ्राय दा बियो जाहैबाय माने पन्चायत राजनि आन्डाराव सोलिनाय आरोना बियो ट्रेन्डिं बेनिफ्राय भिलेज जोङो जल जीवन मिशननि आन्डाराव माने बे खामानियाव जोङो भिलेज एबा पन्चायत हिसाबै जों बेसेबां हाबदों बेसेबां भिलेज 9515 बे डिस्ट्रिक्टनि सिङाव जाहैबाय आरोना बे डिस्ट्रिक्टनि सिङाव जा डिस्ट्रिक्ट गावबागाव डिस्ट्रिक्ट बेयो जाहैबाय चिरां बे जाहैबाय चिरांनि आन्डाराव ना बेनिफ्राय जाहैबाय बे मोनसे मा होनना बुंदों बेनिफिसारिस बेसेबां माने गामिनि सिङाव एबा बे पन्चायत लेभेलनि सिङाव बेसेबां बेनिफिसारिस दं बेयो जखा जाहैबाय आरो 173,05,392 बेनिफ्राय दङ जाहैबाय MGNरेगा बा रुरेल एमप्लयमेन्ट गेरेन्टि बेनि सिङाव जाहैबाय बे स्किमा जाहैबाय भिलेज एबा पन्चायतआव हाबनानै दङ बेसेबां हाबनानै दङ 4,396 बे हाबनानै दङ आरो दा सोलिगासिनो दङ बे पन्चायत एबा भिलेजनि सिङाव बेबायदि खामानि हाबनानै दङ आरोना माने एरिया डिस्ट्रिक्टआवसो दे बियो डिस्ट्रिक्ट हिसाबैसो बेयो बेनिफ्राय बिनि बेनिफिसारिसफोरा टटेल बेहाय नायदो 63,01,179 बेनिफ्राय नेशनेल रुरेल लाइभलीहुड मिशन बेनिफ्राय बे स्किमानो मा होनना बुंदों पन्चायत लेभेलाव पन्चायतआ बेसेबाङाव हाबनानै दं डिस्ट्रिक्टआव आरोना आदार डिस्ट्रिक्टनि सिङाव बे पन्चायतआ बेसेबां हाबनानै दङ बे खामानियाव जोङो 11,03,32 बेनिफ्राय बिनि बेनिफिसारिसफोरा टटेल बेबादिनो बेहाय जोङो बेखौ बुंजोबलायला खुगाजों भिडिअआ गोलाव जागोन बेनि थाखाय नोंथांमोना नायनो हायो आरो बेनि डाउनलडखौ गोजौ फारसे नोंथांमोना बाव नुनो हादों बेहाय डाउनलड खालामनानैबो बेखौ नायनो हानाय जायो बेयो जाहैबाय बेनिफ्राय आरो दङ जोङो PM किसान सम्मान निधि योजना बेहाय गोबां दङ डिस्ट्रिक्टनि सिङाव बेसेबांथा माने भिलेजआ हाबनानै दङ आरोना नोंथांमोना नायदो बेनिफ्राय बेसेबां भिलेज एबा बेसेबां पन्चायतनि आन्डाराव बेनिफिसारिसफोरा नैबे आरोना बेसेबां जोबोद गोबां दं बेवहाय 892,07,321 बेयो बेनिफ्राय स्वच्छ भारत मिशन हिसाबै जोङो डिस्ट्रिक्टनि सिङाव बेसेबां पन्चायत हाबनानै दङ 32,408 बेनिफ्राय बिनि पन्चायतनि सिङाव बिनि बेनिफिसारिसफोरा बेसेबां आरोना बेनिफ्राय टटेल जोङो बेहाय नायनो हागोन बेबायदि बेनिफ्राय जोङो माने बियो दा पन्चायत राज डिपार्टमेन्टनि आन्डाराव बेजों मेनेज खालामजानाय खामानि आरोना दासिमाव सोलिनाय बे खामानि बेयो बेनिफ्राय दानिया जोङो बेफोरबायदि बे डाटाखौ जों बोरै नायो बेनि गुदि भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव नैबे मोनसे वेबसाइट दंना ग्राम स्वराज बेनि गेजेरजों नोंथांमोना जायखिजाया क्रम ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना बिदि टाइप खालामनानै सार्च खालामनो हागोन आरोना फारि फारि बिनि स्टेपखौ नोंथांमोन दिन्थिगोन बेनिफ्राय नोंथांमोना स्वच्छ भारत मिशननि आन्डारावबो नायनो हायो टयलेटनि नायनो हायो बेफोरबायदिनो नोंथांमोना नायनो हानाय जायो आरो
दायो जोङो गुदियै जों थांफिनसै नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायफिनदो आरो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो नोंथांमोना बुजिगोन आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव जायफोर नोंथांमोना चेनेलफोर गोनां नोंथांमोननि माखासे कमेन्टखौ आं रेन्डम खालामगोन आरो उइनारखौ आं नोंथांमोननो जोबनाय फारसे लानानै दैखोनानै होगोन दाबो नोंथांमोना रावबो कमेन्ट खालामाखै आरो कमेन्टआ ओरैबायदि जानांगोन सापर्टिं चेनेलखौ सापर्टिं कमेन्ट एबा गुड साबसिन जायफोरनाखि साबसिन कमेन्ट खालामो नोंथांमोननिखौ पिकआप खालामनाय जागोन एबा नोंथांमोना उइनार जानो हानाय जागोन दायो जोङो थांफिननोसै जायखिजाया जों ब्राउजार लाबाय बिनिफ्राय ग्राम सरास नोंथांमोना बेहाय टाइप खालाम बेबायदि ग्राम सरास नोंथाङा टाइप खालामनानै नोंथांमोना बेहाय गोजौआव मोनसे लिंक नुनो मोनदों बेहाय क्लिक खालामदो बेनि उनाव जों बेबायदि इन्टारफेस मोनबाय जोङो बेखौ डेस्कटप साइड नोंथाङा खालामनानै लादो जाहाथे गासैबो अपसन्सफोरखौ मोजाङै नुनो मोनो दायो आंना अलरेडि बेनिफ्राय जोङो गाहाय फारसे स्क्रल आप खालामनानै गुदिथाराव नोंथांमोना नाय मोनसे अपसन नुनो मोनगोन बेवहाय नुनो मोनदों स्पन्सर्ड स्केम डाटा बेहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै लादो क्लिक खालामनानै होखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय नुनो मोनदोंना दायो आं नायदोंमोन आन्डार मा होनना बुंदों स्केम वाइस बेनिफिसियारि एकाउन्ट रिपर्ट आं बेवहाय नायदों आरोना नोंथांमोना बाव क्लिक खालामनानै होदो बेनि उनाव जों दहायनि बायदि मोनसे इन्टारफेसखौ मोनहैफिनगोन जों बेवहाय प्लेन इयार बबे इयारनि आन्डाराव नोंथांमोना नायगोन जों नायदोंमोन 2022 निफ्राय 23नि गेजेरनि जों बेहाय क्लिक खालामना होबाय होदो नोंथाङाबो दानिफ्राय गेट रिपर्ट नोंथाङा बेहाय क्लिक खालामदो नोंथाङा बेबायदि मोनसे डाटाखौ नुनो मोनबाय आरो जों जेराव दहाय नायदोंमोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिबाय नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे स्किमफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो लाबोगोन आरो बे जाहैबाय जोङो सोलिगासिनो थानाय माखासे सोलिनाय खामानिफोर मावनाय बेखौसो आं नोंथांमोननो दिन्थिदों बेजों लोगोसे पिएम किसाननि थाखायबो नोंथांमोननिसिम मोनसे गुड निउस नोंथांमोना जायफोरानाखि गोदान एप्लाइ खालामदोंमोन गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोनहा 15 इनस्टलमेन्ट बेखौ नोंथांमोना मोननो हाखांबाय नभेम्बरनि 15 थारिखसो समाव नोंथांमोना मोनखांबाय बिनिफ्राय नोंथांमोना आरोबाव नोंथांमोननि गोदान एप्लाइ खालामनो हानायनि मोनसे चान्सेस फैदों नोंथांमोनहा दायो अनलाइन पर्टेलबो गेवदों नोंथांमोना बे अनलाइननि गेजेरजोंबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जायो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नायनो हागोन जे एक्सेप्ट खालामो ना खालामा जिहेतु अनलाइन पर्टेला बेखेवदों नालाय नोंथांमोना एप्लाइबो खालामनानै लानो हागोन मबाइलनि गेजेरजोंबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो नोंथांमोना खाथिनि CSC सेन्टाराव थांनानैबो एप्लाइ खालामनो हानाय जागोन दायो नोंथांमोना मबाइलनि माखासे एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नांगौब्ला नोंथांमोना आं पेमेन्ट खालाम इनबक्सआव आरो जाय नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनाय 15 इनस्टलमेन्टखौ जुदि नोंथांमोना मोनबायब्ला कमेन्टआव नोंथांमोनहा बुंहर आरो जुदि मोनाखैब्लाबो कमेन्टआव खालामहर जाहाथे नोंथांमोननि गोनांथि बादि आंबो भिडिअ लाबोनानै होफैनो हायो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरोबाव जायफोर नोंथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामगोन नोंथांमोनहाबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे भिडिअ प्रसेस लाबोगोन जा मबाइलजों जों बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो माबोरै बेनि माखासे गोनांथि जानाय रिक्वायरमेन्ट डकुमेन्टसफोर बेफोरखौ नोंथांमोननो आं लाबोनानै होगोन दायो नोंथांमोनहा पिएम किसाननि सायाव जों माबोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोनहा नैबेहाय मोनसे फार्मार निउ रेजिस्ट्रेसन मोनसे अपसन नुनो मोनदों नङा होमबा नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनानै जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय आरोना जों बेवहाय नोंथाङा जुदि गामि एरियानि बा रुरेल फार्मार बेहाय क्लिक खालामगोन बेनिफ्राय आरबान नोंथांमोना बेहाय आरबान नुनो मोनदों नोंथांमोना जुदि टाउन एरिया टाउनशिप एरियाफ्राव थायोब्ला नोंथांमोनहा बे आरबानाव नोंथांमोना क्लिक खालामगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना आधार नाम्बार आधारजों लिंक जानाय मबाइल नाम्बार नांगोन बेनिफ्राय नोंथांमोना हानि माखासे फोरमान पत्र नांगोन आरोना जेरैहाय लेन्ड हल्डिं बा जमाबुन्दि बेफोरबायदिखौ नांगोन जेरावहाय डाक नाम्बार पाटा नाम्बार बेफोरखौ नांगौ जायो नालाय आरो बिगा बेसेबां बिगा दं बेफोरखौ नांगौ जायो बेनिफ्राय हाया नोंनि नामाव ना माने गुबुननि नामाव बा ना जयनिंआव नोंथांमोना खामानि मावनानै जागासिनो दं बेफोरबायदि गासैखौबो नोंथांमोना बेवहाय माखासे इन्टारफेसफोरखौ मोनगोन नालाय बेहाय फिलआप खालामनांगौ आरो एटाचमेन्ट नोंथांमोना माखासे डकुमेन्टसफोरखौ हरनांगौ बिनि थाखायनो नोंथांमोननि माखासे प्रुफखौ नांगौ जायो बिनि थाखायनो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो नोंथांमोननो मिथिहोबाय लोगोसे नोंथांमोनखौ फोरमायहरनाय जायो नोंथांमोननिसिम जा नोंथांमोना पिएम किसान मोनो नङा होमबा 2000 खरै नोंथांमोनहा मोननाय जायो मास मोनथामजों एबा मोनब्रैयाव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनो थिग बिनि थाखायनो गभर्नमेन्टआ नोंथांमोनखौ खावलायहरदों दे नोंथांमोनहा जे पिएम किसाननि मोनगिरि जा बेनिफिसियारिसफोर नोंथांमोनहा नोंथांमोननि माइ एबा नोंथांमोननि आबाद खेथि जेरावहाय मावनानै जायो ना होमबा नोंथांमोननि माइखौ माने जेराव मेरावनो फानालासे गभर्नमेन्टआ गावसोरनो बायनानै लागोन एबा गावसोरनो हरनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो बेजों लोगोसे जोङो सरजाबफागोन जे डिजिटेल इम्पावारमेन्ट मोनसे
टेंकपाख्रिनियाव मोनसे नटिस फैदोंमोन नालाय सिगाङाव एडभार्टाइजमेन्ट नटिस होदोंमोन 420 भेकेन्सिसनि 420 भेकेन्सिसनि आङो मोनसे आपडेट लाबोदोंमोन मा होनना बुंदों टेंकपाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्टनि सिङाव आन्डार रेभिनिउनि साफा सासे जब होगोन होननानै मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन नालाय बेनि सायावबो गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन जे बिनि एडमिटआ माब्ला होगोन बिनि जेबो आपडेट गैया नामा होननानै दायो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो क्लियार खालामगोन एबा आं नोंथांमोननो फोरमायगोन जे सिगाङाव होदोंमोन नालाय बिनि आपडेट एबा एडभार्टाइजमेन्ट नटिसखौ आं नोंथांमोननो होदोंमोन नालाय बिनि थाखायनो नोंथांमोननो फिन खनसे नोंथांमोननो एसेबाबो मिथिहोगोन जे गोबाव जाबाय नालाय दायो जोङो थांनोसै डिजिटेल एम्पावारमेन्ट टेंकपाख्रि मोनसे अफिसियेल साइटआव जों फैबाय टेंकपाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्ट मोनसे प्रग्रामनि गेजेरजों जा नटिस होदोंमोन नालाय जोङो टेंकपाख्रि चेम्पियनशिप मोनसे अफिसियेल साइटआव फैबाय आरोना बेहाय नुनो मोनदों नोंथांमोना टेंकपाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्ट प्रग्राम नङा होमबा बेनि गेजेरजों 420 भेकेन्सिस होदोंमोन बिथांमोनहा बेनिफ्राय बिनि बिनायसाया एबा केन्डिडेट्सआ अमेन जागोन आरोना बेनिफ्राय भिलेजआ 3380नि कभार खालामगोन आरोना दायो जोङो गाहायाव जोङो बेहाय माबाफोर नटिफिकेसन दङ नामा बेखौ जों नायगोन आरो बिनि अनलाइन प्रसेस बेथ' जोबखाबाय जोङो गोजौ फारसे जों बेहाय क्लिक खालामोबा नुनो मोनो जों बेहाय नुनो मोनबाय नो लंगार एक्सेप्टिं माने बेहाय अनलाइन एप्लाइआ माने अलरेडि बियो अफ जाबाय बेवहाय जेबो प्रसेस गैला आरो एप्लाइ खालामनायनि जेबो बेवहाय गैला आरो दायो जोङो गाहाय फारसे जों नायोब्ला नुनो मोनो बेवहाय माखासे अफिसियेलि आपडेट होनाय दं नामा बेहाय जेबो नटिफिकेसन गैया लोगोफोर जोङो बेवहाय मिथिनो हायो जोङो बिनि एग्जाम प्रसेस जों बेखौ जों बेहाय मिथिनानै मोनगोन एप्लिकेसन फर्म जा साबमिट खालामनाय बेयो 15 डिसेम्बराव थागोन होननानै बेयाव होखादोंमोन बेनिफ्राय 1निफ्राय 15 कुइसन्स मा होनना बुंदों MCQ जागोन आरोना बेनिफ्राय मा होनना बुंदों सर्ट टेस्ट लानाय जागोन 15टा कुइसन बेनिफ्राय 30 मार्क्सनि बेनिफ्राय 2आव दङ ग्रुप डिसकासन जागोन आरोना ओमफ्राय बेहाय 15 जन केन्डिडेट्सआ ज' जानानै माने ग्रुप डिसकासन मोनसे लानाय जागोन बेनिफ्राय 35 मार्क्सनि बेनिफ्राय राउन्ड 3आव दङ जोङो पार्सनेल इन्टारभिउ आरोना बे पार्सनेल इन्टारभिउ बेबो 35 मार्क्सनि जागोन पार्सनेल इन्टारभिउआ जाहैबाय अरेल साइन्सनि जागोन आरोना बाइबा बेहाय गासैबो नोंथांमोना मार्कआ मोजां जायोब्लानो नोंथांमोनहा बे जबखौ मोननाय जागोन अब्ला लोगोफोर बेवहाय जेबो गोदान नटिफिकेसन आपडेट गैया जेब्लानाखि एडमिट होनाय जागोन जेब्ला एडमिट होगोन अब्ला आं नोंथांमोननो गोदानै आपडेट लानानै फैगोन दायो माखासे सेक्रेटारियेटनि अफिसियेल साइटआव बिथांमोनहा मोनसे ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि माने अफिसियेल नटिफिकेसन होदों आरोना बिथांमोनहा एडमिट होबाय बेजों लोगोसे आसा खालामनो हायो बेखौ होबायब्ला जोङो बेनि एडमिटखौ जोङो मोननो हाथाव होननानै आसा खालामनो हायो अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन